আচ্ছা, তিনি যে টেনখোলাই চাম্পাহাওয়ার एबा आसरामबारि कन्स्टिटुएन्सि विधानसभा केन्द्रनि बिसिङाव जे खबजाक पूर्व राजनगर एडिसि ब्लेस दिनै नों अ जागाव जे रं थंलायै जे बिजय मिছিল खायनानै दिगि थाङै दंमानि बा खाय दंमानि ताबसो जति बसो जति नरने जे बिजय मिছিল साक्सेस संगि दं बा बसो जति रेसपन्स काहाम फाय दं लोकरक बाय जे तिनि रं थंलाय मुं बा चालाय मुंनि बिसिङाव किजा सायखना रेगा दे हामबाय मीडिया पार्सन नो तै ओरो आं बुबाग्रानि वारिया संगै ओ अनासुदे आमचे तंतिनो आं बुबाग्रानो हामबाय तै सिलो देवो तै सिनि ओरो जे 10 खलाई चाम्पाहरनि जिरि थांजाक सिनि सार रायेश्वर देब्रमानो आं हामबाय जानांगौ तिनि जों अ जागाव सिनि एडिसि टीटी एडिसि नि जे संमरिवो सिनि 10 खलाई चाम्पाहर कप्लाय माबाय बेलाय खेनो जों अ जागाव जनगण बाय सिनि अ जागानि अ आमचाइनि जन साधारण बाय बेलाय बेलाय खेनो रेसपन्स काहामानि दं आक्सुं जराते चामुं रब बाहाय दिगेबो थाङै दं पजिशन ताबो ताम ताम नन चामुं बा मुहान वाक बाहान टक बाहान आ बाहाय चामुं रब बाहाय दिगे दं नन र आव जों अब सिनि अ आमचाइनि बररक जोंनो बेलाय खेनो हामजागै सिनि बुबाग्रानि जे थानसानि माना हामजागै जोंनो जे गोबां बहुत बायदि दै माबाय जों दिनै किसिसा जों अर चामुं बायरेन्स खायखा जों रां तो करीबा सिनि अ जोंनो हामजांनाय सिनि तिप्रा मथाना हामजांनाय ते बुबाग्राना हामजांनाय जों वारियार्स रकबो जों चाइतों मुंबाय जत जना किसा मिसा खायै सिनि निजिनि रां पैसा बाय जबासो खेले जों अ जगा चामुं किसा जों एरेन्ज खायखा जों मुइ हानक किसा जों एरेन्ज खायजाक जों दिनै जत जों बैसो गोबां चाइमे फनो जतनो माइ खबजा चारान बागै जों अ जागा दिनै एरेन्ज खायखा दिनै अ टं टंनि बिसिंते कोनो आबाहाय बायलेन्स संनानै दिगेबो कोनो पजिशन हाजार दं बा कोनो आबाहाय खोनामुं दं कोनो बायलेन्स कायसा जागाव अंनानि बा अंया आबाहाय कोनो कायसा पजिशन दं अंनानि दिगिराव ना नायदे जों कायसा बुबाग्रानि वारिया संगै जों दिनै तिब्रा सा दफा तै अ हानि बागै जों जबा खालायदोंमोन जागाव दिनै सों जराते सिनै अ जागाव जोंनो बुबाग्रा बाहाय जोंनो साजेसन इमान करै तै सिनि वान सुमु करै तै जों अ जागाव खाबो खायरिगलाक এবং তাবসো জরাতে কোনো জায়গাও বাইলেন্স মাবো কোনো জায়গাও ইয়াকো শারীরিক রগ যদি চেরাই খনাই রগ যদি ইউ ডক যদি চাওই নঙ্গি ফানো বা গুবুন জাগান ফাইন ফাইয়ে যদি অবাহাই বাইলেন্স जोङो अबनि कासुमुं रुकिमुं तामु दंनाय जों अबनो तैयार दंनाय जे अ जागानि जत सिनि सिखला जुबावरनो जों अबनो साजाक जेहेतु जों अ जागाव दफना हामजांनाय बा हाना हामजांनाय बा जों अ जागाव जत तिब्रासा सिनि जतन सिनि अ जागाव आइखे नुलाय दङ सिनि जतन अ जागाव हामजांमानि बिसिंतै जों एलार्ट मा दंगायनाय काहाम गोरों मा दंगायनाय जदि सब बायरानि बररक अ जागाव सिनि जे एरियाव जदि हामनाय चासाखाय जों अबो बरो कोना बागै जों तैयार दङ जदि स गुबुन जागा फानो जदि आबहाय बायलेन्स संगि दंखांखाय अ जे गुबुन जागा जे तिनि बिजय मिছিল खालाय दंमोन जागमानि आ जागानि लिडार न ताम को मुं दंनायनि बिसिंतै आं एसे बुबाग्रानि वारिया संगै आं अबनो कसारनाय आं अबनो सानानि मुसुंगो जे अरनि जे अनारसुक दे जों जे खाय दंमाहाय जत जागाना कसां कसां खायै पायनि उंथुं हुने आं आबिदन जानाव ताबसो जतै नाय मथारनो अनो बसो जतै लगिरि हुइ दं बेलाय गाहाम नाय मथानो बसुंग सबाइन दंगो ताव जरातै ताबसो जतै काहाम सबाय दङ गाहामनो सबाय दं आरो ताबसो जतै चामुं बसो जतै आगो हुइ दं बा चामुं दा पाइखा बा मोसामुं पाइखा बा कैंडिडेट फाइ दा नरबाय मालाय कगलाम सालायखा जों अ जागाव तामगा गाय जतनि नक हुक दंमाबा अर बुरै चेरार बतंबा जेहेतु चिनि जे कप्लाइं जा चिनि एमडीसी राजेश्वर सार फायफनो जों चामुं चारि रिग्रानाय फायफनो ताबो 50% जते आगक जा हिं खनावो आंगा जागाव थाङि नेको चारिन दङ ताबो चलिन दङ ताबसो जतै कैंडिडेट फायाको ता कैंडिडेट न नासिङै दङ नासिंलाय दङ कैंडिडेट फाइगा नर कि बनो खुमाला रं अबाहाय सिलमुं सिलै बा खुमालां कादिवै अबाहाय लामसुना बाग्रो नासिङै दं अबसय आबोत जों रेडि दङ আচ্ছা তারপর যত বছর বড় খানানো ও যে বিজয় মিছিল তিনি পূর্ব রাজনগর তিনি তো जों अ जागाव पुरुबनासन बिसि सिमिसे जों अ जागा खायो चिनि अरत जेता जे चिनि भोटार्स संख्या हंगाखाय प्राय 18 हयतो 1900 दङ आरो बिसिङाव जों अ जागा जे तिनि नुगमानि 15-16 हाय बरक जों आनुमानिक अबहायसो फायगोना होनो जों खाखाय और कि शुद्ध तिब्रामो थाना हामदनाय सिमोन फाइमान ना कि बा जे गुबुननि पलिटिकल खायतनाय बीजेपी सीपीएम बा कांग्रेस बा आईपीएफ टी बरनो बडा और कबक जाक फायदे जतन पालके खालिने हनै नायदे जों आं थाइजिंगनो सिगांगनो साका जों तिब्रासा पार्टी
bubagra sungno je thansani mario sungno tuiduli tongo thansani mario jotono oro agok paijak kebo CPM kebo BJP kebo Congress ni singo jaga hinmani koroi yaba kisu dini sekang je ADC ni je nirbachoni sekang o jaga onek kisu violence laikha aborok bo tini sungbai korongnan hine o jaga joining nan hine paijak prai 15 hoite 16 family prai 84-85 voter hai tongo borok tini joining khainai Ini join खालामनाय Ini joining BJP ni borok BJP ni borok nini sinimung ani sinimung kakai Suran Dev Burma ang koroksa o jagani bubagrani warriors hambai ham